마마니 좀 맞아라이크 당시브라 능시나व आमफ्रायथ' आं लिङाखैनोमोन दासिमबो नों लिङाबाबो माने खुगाजों लिङाबाबो गोसो सिंजों लिंनाय बायदि मोनदोंलां या मा होनखोलै नोङो आंथ' माला लिङा गोसोजोंबो लिङाखै माथो आं है जेबो नङा दा लोगोजों लोगोलाय आरो माथोबाव नङा होमबा ओमफ्रायथ' गोदोहायलाय माथो लिङोमोनलाय गोदोना गोदो थाबाय थायो होमबा दा बाथ्राया सोलायबाय आरो मानोथो सोलायनांगौ जाखोरा है बे बोथोरखौ नुवाखै नों बोथोराबो बेनो बे थाबाय थायो नामा दिनै सान्दुं बा गाबोन बारहुंखा अखा हो थिग बेबायदिनो सोलायबाय आरो नाथाय आंथ' मोजां मोनासैना नाथाय आंथ' बेनो बे दङना आंनि गोसोआबो सोलायाखैना नंगौ नामा होमबा औरा मानोथो नङा जानो मा थिग खुगायाव बेलेग गोसोआव बेलेग नों आं लिरनायखौ नुखायाखै होमबा बेहायनोथ' आं खिन्थाजोबखाबायना दालायथ' आं फोरमायजोबखादोंमोन ना बेखायसो दा नोंबो बुजिबायना औ मिन्थिखाबाय आङो माथो जाखो ओमफ्रायलाय बेखायनोथ' माबा मोनसे एन्सार नेनानै दंब्रा आङो एन्साराथ' मा जाबावनो नों अकेखौनो साननानै लाबानो जाबाय दे मा औ अकेखौनो साननानै लादो आरो आयु नों माने एकदम साननानै बुंखाबाय दाना औ जागोन दे नों जि सानो बेनो जाथोंसै बाब्रे दिनै बेबायदि गुड निउस मोनगोन होनना मोनथियामोन आङो मानसियालाय जाम्बा जाखो ना माखो आंथ' सानदों कि लेटाराव बेखौनो लिरखागोन ना बियो जे आंखौ निमाहा होदो बेखायनो अके आरो माथो नोंखौथ' आंनि फिलिंसखौ लिरना होखादोंमोन आङो माने नोंनिफ्रायबो अकेसो जाबोबाय आरो ना ओइ थुनथुलि जाम्बा गोलैगोन नों बोरैबा ओमफ्राय आंथ' नोंनि अननायनि लैथोआवनो गोग्लैखाबायबा फैद' थांसैबा ओमफ्रायथ' थुनथुलि दायो मोनायाव कल खालामगोन दे आङो ओमफ्राय आं मानो हमनो दाथ' एसे रायलायनोसै रा ना माथो होनो नोंनिफ्रायबो अकेबालाय होमबाबो रायलायनो बाथ'दों आङो मानो रा है हरगोनलै आं दायो जोंनाव थाङोबा थाब फैद' आरोथ' बाजैमोनबो फैखादों बाजै माने जोंहा नानिया फैदों नामा औ मिजिं आदाजों बाजैजों फैदों दाथ' जोंहा नानियाबो नुबा मानो फैबाय थायो आदायासो सानगोनलै बियो मा जाखो थुदो माबा दिनै हाबथ'लालै थुनथुलि माने मोनसे खामानि गोसोखांबायलै आङो दे होमबा ना आं थांथ'नोसै जायखिजाया दायो फन हरगोन आङो हमबानो जाबाय दे आंथ' हमाबो जानो हागौ मोनथिया आङो दे रा हमथार दे माने नाम्बारा गोदानसो जागोन नाथायबा आलेलेले रागायानो बांद्रायथार आरे थादोलै थुनथुलि बाय बाय आबामिर नों मा गोसोयै नोंनि आइखौ बेफोरबायदि नागारनानै थांखो दे आबा आंथ' जि खालामदों नोंनि थाखायसो खालामदोंमोन नाथाय नों बुजियासै जागोन दे आबा नाथाय सानसे बुजिगोन नोङो आंनि न'खौ नागारनानै थांनो थारदों आंखौ सिनायला जाबावलायदो नों नोंनि आइखौ सिनायमोनला नोंनि आइखौ अब्लाबोलै बिदिब्ला मा आंनि नांगौ समाव नोंसो थाला आंखौ हारसिं नागारनानै थांबाय बेफोरबायदिनो आंथ' दा जेबो खालामनो अबस्थायानो गैथ'आ आं मा खालामबावनो दे दिनै नों नोंनि आंखौखौ सिनाय हायासै आंखौ नोंनि आइखौसो मालाय खालामनानै गुबुनखौसो बजबना लाबाय नों आबा गुबुनासो आंखौ एसे आं बोरैबा मोनजोब्बायलै आबा आयै आंथ' सिखारनोबो हाया मा खालामबावनो आइथिङाव फनाबो बैयावसो थाबोबाय भाबनांगोन आबा नोंबो नायबाय थाल' आंखौ लिंगि समावबो बेफोरबायदि हालोदाव नों नागारनानै थांदोंना नोंनि बिमाखौ भाबनांगोन आबा नायबाय था आरे माथो बिहामजोनाबो फनाव हबसो बुंदों आरो मेहेराबियाबो हमनोनो थाङाखै
जानांगौ माबाफोर खामानियाव बेस्थ' दङदां नङाब्लाथ' दायो हरफिनगोन बियो आंबो हरबाय थानोबो सोलाबा सम लानानै हरबाय नै गथ'फ्रा फनखौनो हमासै आरो बे बिफायाबो बहा थाङो दाबो फैला ओमफ्राय न'आवबो थाब फैनो नांगौ बेफोरखौबो मिन्थिलाय लांला एखनबाथ' बे सोरांखौबो जोबोद रागा जोङोहां अबेबा थांबाबो दाना थागोमाहैयो थाबखौनो फैनो नागिरा रागायासो बिब्दिमोन दा बिफायासो बिदि जालांबाय ना अबेबा लोङै खुमाबायसो नामासै बिफायानो दा आजां गाजांखा फन हरबाबोथ' हमनो नागिरखाया र' आं बिजि दायो हरगोन बेनोसै आरो गस्लाखौनो गांनैसोल' लाखाबायलै आं आयै नै आइ हा नों थांनायाथ' थांगोन नाथाय मा ओमफ्रायलाय थेवबो आंहा गिनाय मोनलायलाङोहां बिदि गोजानाव थाङोब्ला मा जागोन मा मागोन सानो नै जालायबाय बिना जाम्बि आंनि आयै सना आंलाय इन्टारभिउ होनोसो थांगोन दा थेवबोहाय गोजान जायगायाव बोरैबा मोनोना जेबो नङा दे आंलाय थांगोन होगोन फैगोन आरो बास खाफालाव दङब्लाथ' जाफ्लांबायनोबो हागौ ना मा होनो ओमफ्रायथ' एसे गोजान जायो नालाय सानसे सिगां थांग्रोनांगोन आङो आरो गाबोननो ओंखारलांसै समफोरसो नालाय दे बिदिबालाय बाजैमोनबो दंथ'खायोना आयै आइ दे मोजाङैल' थांदो ओमफ्राय लोगोफोरबो सासेबो थांफाया होमबा हारसिंसो नङा सासे दङ बेबो थांगोन ना दे होमबालाय मोजां जाबाय दे सायनायाथ' सायखांबायमोन ओमफ्राय मैथायाथ' बे बारियावसो खानांगोनदां एसे दङ होनदोंमोन ना आरे नानि बाजै आरे बा मानसिखौबो समायसोदों बहा थांनो नागिरदों खोन्थाजायालै बाजै थांनायखौ आयौ ना सोरबा फैगोन नोमबाजैनो गोसोबालाय खिन्थानो हागोन आं रावनोबो खिन्थाया नङाना नै जालायबाय नोंनाबो अबावलाय सोरखौ लोगो हमनांगौ दे आं सोर फैनांगौ जाखो बिदि गैयालै थुनथिलेना बाजै आं ओरैनो दसे लामायावसो थांनो नागिरदों दे अब्ला थां आरो दा थाब फैबानो जाबाय दे जागोन आरे बाजै ओमफ्राय नों थास' बिबारखौसो सायबाय नोंनि नोंदियानो बेखौनो जागोन नालाय ओमफ्राय बे बाराव बांद्राय मोनजायासैना दा नै बेखौनो संना होनोसै दे जागोन ओमफ्राय अमाखौ आं दायो एवनोसै दे जेबो नङा आंनो एवनो हायोना दे होमबा बाजै थाथ' आं दा फैगोन दे दे गथ'आलाय नानिया जोंना जोबोद मोजां देनांहाय मोजां न'खरखौ मोनहैबा हामगौ नानिया आंनि बायदिल' दाजाथों आरोना मेहेर हाथरखि नोंथ' थानो एसे मोजांबो मोना जानो हागौ आरोना बिदि नङाथ' जेराव नों बेहायनोथ' आं थागोन दे होमबा दिनैनिफ्राय सानजों गोजोन संसार जागोन ना जोंहा माने एकदम बाहेराफोरनि दावरावनिफ्राय सिरि थानो लुगैबाय आंखौ नंनायाथ' नंगौ थेवबो हजोंहाय जुरिमोननाव खेबसे फन खालामनांगोन ना नङाबा जोंखौथ' न'आवसो दं सानदों बहा थांखो बिब्दि सानलायगोन उनावहाय जेबो खिन्थायाखैबो सानगोन ना दे साननैसोनि उनाव फन खालामगोन दे आङो ओमफ्रायथ' जेबो बायथ'नायथ' जायाखै गासिबो बायनोसै ना लासै लासै दे जागोन आरो जायगायाथ' जोबोद मोजाङानो सिरि दिदोम गामिबो एबारथ' आइनि जेबो डिस्टार्बबो जानाय नङा बेवहाय मोजां जाबाय दे मेहेर आंथ' बारा जेबोबो बायनो रोङा नों थांफानांगोनलै आंजों हाथायाव दे होमबालाय ओमफ्राय न'आबोथ' गोबां फोसाबनांगोन लासै लासै फोसाबलांसै आरोना जागोन दे ओमफ्रायथ' बेहायनो थाथ'नोसैलै जोङो बै सैतानजों थानायनिख्रुइ साबसिनथ' जों गोजोनै थानायानो साबसिन ना आरो बेफोरखौ गोसोखांनानै दुखु जाथ'नो नांला मेहेर औलै नांगौबा आं जि खालामनांगौ खालामगोन सोर मा बुङो बुंबाय थाथोंलै जोंनि खुसिखौल' रावनिबो नोजोर दानांथोंसै एबार दे नों आंजों खस्थ' मस्थ'बाबो थाथ'दो आरोना दे खस्थ'बाबो अरजाला लोगो सासेखौ लेंहरदोंमोन आङो माने एसे जगार खालामनो आरोना आंथ' नोंजों जेरैबाबो थागोन मेहेर आं बेफोरखौ जेबोखौनो मोनखाया आरोथ' बास जोंनि जिउआव एबार खुसिल' फैथोंसै मेहेरखौबो एसे बुजिलांसिगोन बायदि मोनबाय आङो गावनि खामानिफोरखौबो गावनि बिबानखौ बुजिसिगोन ना बे एसेबाबो
아이즈린로 खिन्थाहरनोसै माने जों जेरावखि गैया मानो दा मोजाङैनो दं होननानै आइनि अयथासार खालामनायनिफ्राय साबसिनथ' बेनो मोजां जागोन दे मेहेराबो आंखौ बेयाव लाबोदोंबा माबा मोनसे साननानैसो लाबोखादोंदां गोबां फोसाबनांगोन न'खौबो र' गाबोननिफ्राय लिरस्रांसै ओमफ्राय गासैबो फोसाबजोबनोसै आङो ओमफ्रायथ' दैबो थायोदां जेबो नंला दे माबा मोनसे जासिगोन